tipramothani kaisa saka সংগঠন bo tipramothani তিনি তাম কমতি সংজানাय नामा তিনি বেলা কেন হামবাই যত প্রেস মিডিয়া আর ফাইমানসা ফাইনের ন তিনি 16 তারিখ আগস্ট চিনি ওয়াইটিএফ মানদাই ব্লক কমিটি তিনি जों मानदाय ब्लक कमिटी न खाना बागै काइसेर पान्ना संसाखा चिनि वाइटिएफ सिक्लारनि जे नाहारमुं बुबागारानि जे नाहारमुं आबजतन साइबानो थांनाय दीर्घ 3-4 बছर बुबाग्रा जोंना दैदुलै थामजा खालायना बागै जे जबा खालायदोंमाने से जबानि जे आइडियोलॉजी जे चिनि नाहारमुं और नाहारमुंनतै जों प्रत्येकटा चिनि कन्स्टिट्युएन्सि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि वाइज जों कैसे ब्लक कमिटी खाइथां माइकेनो तिनि मानदायनि बहायनो जों एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि वाइज कैसे ब्लक कमिटी खाना थांथांगौ अ जागा प्रत्येकटा पंचायत विलेज कमिटीनि जों प्रपोजल तुइ फैयो बरंनि ग्रासरुट लेभेल हयते जे प्रपोजल तुइ फैमाने जे आरो फाइ बुम रोजांनाय बरंनि आ बुमनो जों पहिला जों सिलेक्ट खाइमाने बिसिंति जों ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी माइके जों चंलायो इनके ताबु चिनरो जे मानदाय ब्लक कमिटी खाना थांतिने मानदाय एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि जे विलेज कमिटी दंमानि जे विलेज कमिटी प्रत्येकटा जों जदि खरसाखे ना हागाखै प्राय चिनरो 35टा बडिनि 35 जनानि कैसे बडी ब्लक कमिटी गु उमाइकेनो जों वानसुक दङ जेहेतु चिनि नाहारमुं ग्रेटर तिप्रालेन सारा त्रिपुरानो सैमानो ग्रेटर तिप्रालेन नाहारमुंआव चिनि बिसेसकै तिप्रामथा बुरै मथा फानुथुं तिप्रामथानि बुरै बदल फानुथुं सिक्ला बदल फानुथुं जेखुनु जे बदल दंनाय दं दल किसा बर गोबां नुफायो माने ग्रेटर जेहेतु शब्द चिनि दङबा चिनि दलनि जे संगठननि बर बाहायनो चिनि आरो किसा गोबांखौनो दङ चिनि अबस्थ' 35 जनाय नांखागै जों आमनाथाय सागावलां थांमान 50 एबा फानुगैमान 100 नि एबा फानुमान कखै चिनि जे आइडियोलॉजी चिनि जे सामु दाना नांमाने आ सामुनो जों जेसे गाबनो आगामी दिन बोसकां साल जों सक्सेस खायना हाम कयजन आखा खायजाखाबो कमिटी कयजन सेक्रेटारि कयजन आबो किसा डिटेल्स प्रेसिडेंट जों चिनि तिप्रामथनि जे सिस्टेम जे चिनि गाइडलाइन प्रेसिडेंट खरकसा वर्किंग प्रेसिडेंट जों ब्लक लेवल खरकसा चंगैमान अथवा खरंनि रैमान जदि बुनि जुरिसडिक्शन एलाका जदि बेलायनो कतर आ जागा खरकसा बाय जुगिया जों खरंनि नांगौके खरंनि मा चंलायो खरकतामके खरकताम जों मा चंलायो प्रेसिडेंट तै वर्किंग प्रेसिडेंट तै खरकताम प्रेसिडेंट आबनि यागलो जों वाइस प्रेसिडेंट चंगो वाइस प्रेसिडेंट 4 जना खरगुरि चंगो तै वाइस प्रेसिडेंट यागलो जों सेक्रेटारि चंगो सेक्रेटारि 6 जना ओमाके जों चंगो हाइबानो तिनि चिनारो जे लिस्ट फाइमानि मते के चिनारो बरक बेलायनो गोबां यूथ रक बेलायनो बुबागरानो फलो खाइथंगो थानसानि आइडियोलॉजी बुबागरानि जे नाहारमुं चिनि जे तिप्रासानि जे जत लुकुनि हामग्रेनि जे नाहारमुं नतै जे याप्रि सातानि चिनि सिकलारो जतनो आगोइ दङ फाइन बागै आसा खायो जे वाइस प्रेसिडेंट पोस्ट रक जों दिनितै काइसे काइनि बाइरेट फानमानो तै जे सेक्रेटारि पोस्ट दङ फाइन जों तै काइसे काइनि बाइरेट फानमानो